लोगोफोर नै आं थावनि फिथा बनायगासिनो दोङो। माखौ सायदो? सेवबाय? थांनाङो बुहिदों। नङा आखाइनि ना एसां मोजां दा सेवबालाय मा जानो? आं फैनानै नोङो सायनाया ना जायो मानसि फाननाय मोनो। मबाइल लांदा कुन्टाखौ बुंना दोनना फैनि कुन्टाखौ कुन्टाखौ बेसे जाखानि बेसोर नांना आखाम जाबाल' आखाम जाबा दाइलग मानसिनो जाबाय आखाम जाबा दाइलग मारिया दे फेखालिल' फेयाबा गैला फेयाबा नों ओरै एख'बाबो मोना आयाबा आखाम जायाबा एख' नङा इथ' गाहाम बा बिखुनजो बिहामजो खानै खांसि सुदो खांसि सुनो गारनाय खानै मानसि नांगि इसोरनिया बा दे हेलौ ओइ इखो दुगैनो कारने सरना दोनदो इयाव नों सेस खालामजोब्बाय ए राम दै गैयामोन ना मा दै गैयामोन आया दुगैगौमोन ना इयाव हा मा सरलायगोन बा हेलौ लोगोफोर माब्रै दङ जोङो दा हस्पिटालाव थांनो ओंखारबाय दोङो जानि बेटानि मेगना एसे प्रब्लेम जादों ओरै सिबबाय थादो थ' मा जादों खिथा रोङा मबाइलफोर नायनायासो बारा जादों नामा एसे मेगना आलुनाय बायदि नांबाय थादों आरो थ' बेनि थाखाय जोङो दा हस्पिटालाव थांनो ओंखारदों मैं तो पढ़ रहा हूँ VFNEH तुमको दिखे क्या VFNEH ओके हम अभी सेंस करेंगे अभी हाँ अभी ठीक है बढ़िया अभी और दिक्कत कुछ दिख रहा है बेटा हाँ मुझे ऐसे हाउस दिख रहा है हाउस और मुझे नीचे में गार्डन दिख रहा है ओह माय गॉड बिहामजो बिखुनजो लोगोफोर बेग नायसोदो बिहामजोआ मबाइल लानो कारने बेग नायदो बिखुनजोआ चेक माबा खालामना होदो आरो साइजखौ नैखोला होननानै वाव बिहामजोआ माखौबा पसन्द खालामदो बिखुनजोआ माखौबा पसन्द खालामदो माखौ लागोन जासोदो इनै इखौ लाया लाबाय या बद्रुदो थिखांना ला बायसाव मा बद्रुनाय स्टाइल बिलाय बिहामजोआ बुंबाय थादो बिखुनजोखौ ला होननानै बिखुनजोआ लायानो नाङानो जिखौ पसन्द जादों इखौनो ला पसन्द जादों लाथार इखौ जेखौ लाथार लाखायो ओमफ्राय कालार नायना ला डिजाइन नायना ला माखौ लानो अबेयाव नैयावबो नाय नैथिंबो नाय हरसेबो नाय पसन्दानो लाखा इखिनिया एखे गोजा औ गायनो अखला होमबा मा नायलाय फिथिख्रि ना सोरनिफ्राय लाबोदो लोगोमारि आदिलायनि एले जानि बाबाया ना सायदो लोगोफोर आया सायनो नायबायदोंमोन आया सायानो मबा थांनायदो बाबाया सायनायदो दा हेल' बेटा नै खासे एकदम माबादो मटरदो बर्तन सुफैयादो मटरदो डाइरेक्ट लगायना बिराद आयरन लोगोफोर जानिया नैलै सायाव फिल्टार सायाव नाय गोजा हा बोलो बेटा नैलै नैयावसो जों आखाइ सुयो दे माइ लाबोबाय दे LOTREY हाँ भैया आरो बेसां बान जाबाय माइ हानानै लाना फैबाय दा
साननै थानानै इखो माबागोन आरो नागोन नैलै लोगोफोर जानि दाउआ फार्म बायदि लाखिना दोनदो बेयाव लाखियाबा माने मा गिदिंनो थाङो बिथि थाङो माथिबा थांनानै मबा गोमाबाय थायो बेनि थाखाय आइया मा एकदम जे सोंथेनानै दाउखौ लाखिना दोनदो मा होनदो नै गासैबो सलाफोरखौ न'नि जिंथिफोरानो आरो इनि बारे बुरिया खिरखि मानि फारानदो वाव नै दानिया दंखला नै उनथिबो दोङो उनथिबो दंखल बनायना दोनदोंमोन खिन्थु गैया नै लोगोफोर जानिया उन सिगां बागान उनथिबो दंखल गंसे थुना दोनदो एक्सपियाराव मालाबा इमारजेन्सि केसाव नांगौ जानो हागोन मालाबा इउज जायो हरनैलै मैगङा उनथिबो गायनानै दोनैफोर आरो गासैबो बुरैनि बेटानि गासैबो सलाखौ सुनानै फोरानदो आरो इयाव इनि बागान बायदि सां बनायना दोनदो मालाबा बिथिबो सबजि मोनजायो आरो नैया लोगोफोर हियादि सुनजोब्बाय गासैबो रानदो गांनैसो राननो बाखि दङ आरो नैबे बेटानिया रानाखै और बाखिखिनिया रानदो रानैखो नैयाव दोनफिननि नै बुरिया जा फिथा बनायबाय थादो लोगोफोर वाव क्या पिठा है ये थावनि फिथा बनायदो लोगोफोर आहा नै बस्थायाव जा बारुद दोङो बारुद बमा बनायो उदै सिङाव थांनानै आरो नैयावबो बारुद दोङो नै लोगोफोर इबो उदै सिङाव थांना बम जानानै फुङाव फुर होनना गलाङो बुजि मोनबाय लोगोफोरा नैलै लोगोफोर मालिकफोरनि मबाइल गारिनि साबि पार्स सब बाहेरायावनो गोलैसिना थायो ससमा तसमा बाबारे बाबा सोरबा ग्रोब फाइनानै थिखांना लांबाबा हामगो र' ओइलै ताम्बानि ग्लासा बाबरे बा दैयानो गैया खालि जाय भिडिअखौ नुदों इनिया दा पकेटानो खालि जागोन र' दाखालि गानना फैनाय गस्लाफोरखौ दिनैसो सुखांबाय सुखांनानै बेबायदि खननानै दोननोसै आरो दा जाबनानै ओमफ्राय सासेया माबायदि जना दोङो दा लोगोफोर जोंहा दिनै ना फिसा एवनो नागिरदो एसे रिसि खालामगोन नाथुरनाबो दोङो मोननैसो हरनि ओंखाम दा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेबायदिनो जालाय सुलाय संलाय गिदिंलाय दिन थांबाय थ' थेंक इउ बयबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आं हरनि ओंखाम जाखांनानै सिलिखा जागासिनो अरे सिलिखा आंनि कारने लाबोदोंमोन आंसो मोनजालिया हारसिं जायो नों जाना ओके जाना होबा जाया सिलिखा स्वास्थ्यनि कारने हानिकारक मानोलै सिलिखा जाबा हामा आरो जोंहा कुटलुनि मेगना एसे दै रानथाबदों आरो मेगना एसे गोरान जादोंनो थ' ओंखायनो एसे प्रब्लेम जादों आरो एसे कुया नुदों एसे खेब मोनबाय दों मेगना थ' दा द्रप हरदो द्रपखौ साननैसो लाबानो हामसिगोन आरो थ' गुड नाइट बयखौबो मोजां बेरायनाय जानाय सिमां नुनानै उन्दुदो आरो गुड नाइट